Tona khulumkha ini kaisa जों nangmani kaisa जों press conference chini party IPFT ni angoi जों kaisa kokma saklaikha जों joto saimano sara bisho prithibiro chini bharatbashor bahaino tei tripura bahaino chini coronavirus COVID-19 no tei balai khane jingjal ko phajak balai wana laijak जों लकडाउन खामानि बहायनो 2-3 मास थांखा तैबो चिन्तिफ्रा बहायनो गोबां मानसिनि रोगि बारायगै दंगो साबुं ब्रुं मानजगै दंगो आवानि बागै जों जत्तनो वाना लाइजाक चिन्तिफ्रा हास्टेव बहायनो चिनि सरकाराव जों बार-बारनो जों मिटिं खालायखा मिटिं खालाय जों सालायखा जे जों लकडाउन मा बारायनाय अ जरागो आं कायसे कक साग्रायनो मुसुगो जों कायसा पत्रिका नुखा दिनै CPM नि माउथ स्पीच नि देशर कथा आरो बरक साखा जे दिनै लकडाउन खायमानि 4 तारिख अगस्त जों खायमानि आ लकडाउन अब दिनै मुस्लिम ताकु बुहुरगनो बरनि जे ईदुल जाहा बनो कासना बागै borok aro tini gণতান্ত্রিক রায়দা প্লাস borok no borok suya roi hai ni borok samani abona tei ang kaisa kok sana musugo je tini সরকার কোনো মাহাই মনোভাব করেই মনসমান করেই বিজেপি আইতের সরকার जों जत्त बायनो কথাই दङ जों जत्त धर्मनो जों मानेगो जत्त जातिनि सेन्टिमेन्ट जों बुजिगो अबाय क्लाय तिनि अबा कायसा तिनि पेन्डेमिक कोरोना भाइरास तै जों नुखा थांनाय दिनाव बाहायनो दिनै गोबां उत्सव गोबां पूजा जों खालायमानलिया दिनै नोंनि खारथि पूजा जों सायमानो बलायखनो उत्सव कतर आबो जों खालायमानलिया गाहाम खालायमानलिया तै दिनै केर पूजा हाजार हाजार लाख लाख बरक उथुमो एक सप्ताहनि केर पूजा आबो जों गाहाम खालायमानलिया तै दिनै गरिया पूजा आबो जों गाहाम खालायमानलिया तै गुड फ्राइडे दिनै ख्रिस्टान ताकु बुहरनो बागै आबो जों खालायमानलिया तै बुद्ध पूर्णिमा दिनै बुद्ध रंनि बागै आबो जों गाहाम खालायमानलिया जों जतनो सायमानो आ जरागो किन्तु जों लुगिया दिनै कम्युनिस्ट पार्टीनि बरक रक कम्युनिस्ट पार्टीनि नेता रक बा दिनै देशर कथा रक कुनो सुइया तामंगै दिनै केर पूजा मा खालाया तामंगै दिनै गया पूजा मा खालाया तांगै दिनै गुड फ्राइडे मा खालाया अहायके बर कोनो मेनसन खालाया आजरके बर साइलेंट दंगो अमर जोंलुखा कम्युनिस्ट पार्टी कोनो समय दिनै इसे प्रसारनि बागै कंथाय बारायनि बागै बर खागामानि करै आजरा बर समा खामो तांगै केर पूजा मा खालाया तांगै गरे पूजा मा खालाया तांगै नि अमहाय गोबां गुड फ्राइडे मा खालाया बुद्ध पूर्णिमा मा खालाया आबो बर तां साया आबो बर साइलेंट दंगो तारमाने जों बुजिखा कम्युनिस्ट पार्टी निनी CPM पार्टी कोनो समय दिनै त्रिपुरा सारगनो दिनै कंथाय बारानो बर हामजागिया बरनि कोनो बर साया दिनै हठात क्लाय बर सागातांगै दिनै मुस्लिम ताकु बुहरनि ईदुल जोहा आबो तां खायमेया हानि बर प्रश्न खायगा आबो काजै आरो नाव जों मानसनाय दरकार दिनै जनगण दाव दिनै पाब्लिक मानसना दरकार जों दिनै अबनो साव जों दिनै मुस्लिम बायरावनो जों हामजागो जों बर रेसपेक्ट खायो बरनि ईदुल जोहानो जों जाजागो बरनि आनि तरफ থেকে आनि व्यक्तिगत तरफ থেকে आनि परिवार नेंगै आनि सरकार नेंगै आं बरनो आनि पाइफले हामबाय आनि खुलुमा याफारो जत्त चिनि खना चिनि 1 तारिख अगस्त चिनि ईदुल जोहा आंनाय जत्तनो गाहाम करें खायगै जे सोशल डिस्टेंस मेंटेन खायै सरकारनि जे आयदा आइन कानुन मानेगै जरब पलायना उठुम आं जत्त आनि मुस्लिम ताकु बुख्रगनो आं आनि खाबाय खुबाय कबक जाओ।